माबोरै दं आसा खालामो। हेलौ लोगो नोंथांमोन माबोरै दं आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङै दङ। स' गाइस जोङो इमेल आइडि खौ मोननै मोनथाम जाबा मानिबा खारनाव जों मोननै मोनथाम खालामनो गोनां जायो। जों बेखौ माबोरै डिलिट खालामो आं दिनै नोंसोरनो खोन्थानो नागिरदों। स' गाइस ओरैनो सिम्पोल दसेनो जायो इमेल आइडि डिलिट खालामनाया। नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा नोंसोरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बिदिनो नोंसोरो गोदान आपडेट भिडिअ मोनबाय थागोन मबाइल सुनि बागै आरो मबाइलनि माखासे बिदिनो रोंगौथि मोनगोन। स' गाइस होमब्ला जोङो माबायदि डिलिट खालामो इमेल आइडि खौ आं दायो नोंसोरनो खोन्थानो नागिरदों। स' गाइस जोङो इमेल आइडि खौ डिलिट खालामनो थाखाय जोङो नैबे गेमेल दंना, नैबे गेमेलाव जोङो फैनांगोन। बेयाव नोंसोरो थुनानै होदो हा, बेयाव थुनानै होबाय। थुनानै होब्ला नैबे थ्रि डटआ नैबे मोनथाम लाइन नुदोंना, बे मोनथाम लाइना बेयाव नोंसोरो बे मोनथाम लाइना नैबेयाव थुनानै होनांगौ खनानि मोनथाम लाइनाव। बेयाव थुनानै होबाय, बेयाव थुनायनि उनाव नैबेयाव नोंसोरो फटकबो दोननो हायो। आं दा फटक दोनाखै, नोंसोरो बेयाव थुनानै होदो। बेयाव थुनानै होबा थुनानै होनायनि उनाव नैबे मेनेज एकाउन्टखौ नुदोंना, बे मेनेज एकाउन्टआव नोंसोरो थुनानै होदो हो। थुनानै होबाय, बेयाव थुनानै होनायनि उनाव नोंसोरो नैबे गुगोल नुदोंना, बे गुगोलाव थुनानै होदो। बे गुगोलाव थुबाय, थुनानै दा नैबे आंनि मोननै इमेल आइडि जानानै दं हा। बे इमेल आइडियाव आं मोनसे डिलिट खालामसै नैबे गाहायनिखौ हा। होमबा मा खालामनांगोन जोङो, बबे मोनसेखौ डिलिट खालामनो बेयाव नोंसोरो थुनानै होनांगोन हा। आं थुनानै देखायनोसै। होमबा आंनि सिमां राजानि गेमेलखौ डिलिट खालामगोन हा। होमबा नैबे गाहायाव नुदोंना रेमब' लिरनाय डिलिट सावगारि, बेयाव नोंसोरो थुनानै होदो। बेयाव थुनानै होबाय हा। बेयाव थुनायनि उनाव बिदि रेमब' आरो केन्सेलनि मोननै ओंखारगोन। होमब्ला आं रेमब'आव थुनानै होनोसै। स' गाइस नै डिलिट जालांबाय, मोनसेल' थाबाय, आंनि मोनसेल' जिमेल आइडि थाबाय। स' गाइस जों जिमेल आइडि खौ बिदिनो डिलिट खालामनो हायो। मानिबा खारनाव मोननै मोनथाम खालामनो गोनां जायो बा हारसिंनो जायो बोरैबाबा। बेखौ जों डिलिट खालामबाय, बिदि खालामबानो जाबाय। स' गाइस एसेनोसै। अननानै भिडिअखौ हायोबा शेयार खालाम, सम मोनोब्ला अननानै। साबस्क्राइबबो बारायाखै आरो वाच टाइमाबो बहुत खम जानानै दं आंनिया। साबस्क्राइबा 400ल'। स' गाइस लोगो नोंथांमोन नोंसोर अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो प्लिज। एसेनोसै।